सारा जितु जे बर' जानानै मा बुङो ना आंथ' बर' बा गुबुन आं दिनै जि मासियाव जिरायदों बे मासियाव थानानै बायदिसिना माबानि गेजेराव आङो बाथ्रा बुंनो मोना आं जाय मासियाव जिरायदों आरो अदेबानि आं सानो मा बे बेलायाव जयैनो सावरायलायोब्ला आरो बेनि माने मा होनो जि समाधान बे समाधाना निश्चय माने ओंखारगोन आरो दाबो जि मोनसे ग्रुप अफ मिनिस्टारा रिपर्ट होदों बे रिपर्टनि सायाव माने जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायगासिनो दङ आरो बे सावरायनायाव चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंदों जे बयजोंबो सावरायनानै खालामगोन आरो आगोलावबो सावरायनानै मावबोलायबाय थादों बेवहाय माखासे आरोबाव एसे माने बुजिलायनायाव हयथ' अभाब जादों हयथ' सरकाराबो बुजिनायाव अभाब जादों आरो नङाबा माने बायदिसिना बाथ्राफोरखौ लानानै जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि बुंनायावबो बबावबा बेबायदिनो मोनसे मा होनो अभाब जादों बुजिहोनायाव गतिके दा जिहेतु फिन सावरायफिनबाय आं सानो बयबो खौसे जानांगौ बेखौ दाय होलाया जासे मुं सुलाया जासे बोरैहाय बे जेंनाखौ फोजोबनानै लानो हायो आरो गावनि रैखाथिनि जि बाथ्रा बुंदों बे रैखाथिखौबो बोरैहाय खालामनो हायो माने बे बाथ्राखौसो बयबो गोसो होनांगौ दा आरो गावजों गाव समाल'सनाखौ नागारनांगौ बोरैहाय जोङो समाधाननि लामाखौ जयै लाबोनो हायो जेखौखि बुङा जेखौखि खालामा बयनाबो गारांसे जानांगौ बयनिबो गोसोआ गोरोबसे जानांगौ दाय हमलायबाय थानो नाङा मोनसे समाव सोर बबे मा मुहूर्त मानि थाखाय लिरनानै हरलायलायामोन गासिबो आफादफ्रानो बेवहाय गुवारै सावरायफिननांगौनि बाथ्रा दं आरो बेखौ सावरायलायोबा आं सानो बे जेंनाखौ माने फोजाबनानै लानायनिबो निस्सय मा होनो मोनसे लामाखौ दिहुननो हागोन नाथाय बेखौ होयोब्ला गोबां ट्राइबेला गोबां खहा जागोन होननानै ना बेथ' स्वाभाबिक बाथ्रा बेखौथ' बयबो बुंलायबाय थादों खिन्थु आं बुंनाया मा जे दिनैहाय बेखौ जोङो सोरखौबा दाय होलायलायबाय थानायाव बेस्थ' जायाजासे जयै बे जेंनाखौ सावरायनांगौ बयबो आरो सावरायलायनानै जि थांखि होयो सरकारनो खौसेयै मोनसेल' थांखि होयोब्ला गाहाम जायो दा गुबुन गुबुन आफाद हिसाबै गुबुन गुबुन बेवहाय खालामनाय जादों जेरै दा मा होनो मोनसे समाव फरायसा आफादनिफ्रायबो बबे मोनसे परिस्थितियाव माबायदि बेफोरखौ माबा खालामनाय जायामोन बेबो मोनसे थाहैबाय जोंनि NDP-नि सावरायनाय समाव बेवहायबो मेम'रेन्डाम होनाय समाव सावरायनायाव बे 10 जनगोष्ठीखौ होनांगौनि बाथ्राखौ बुंनाय जादों मानो बुंनाय जायामोन BTC-निफ्रायबो जोंनो लिरनानै हरनाय जादों मानो हरामोन बबे परिस्थितियाव आरो दिनैहाय बेफोरखौ लानानै माने ग्रुप अफ मिनिस्टारा मोनसे रिकमेन्डेसन होदों बेखौ गोजोननाय फैयाखै ओंखायनो बे बाथ्राखौ ज' सावरायलायफिननानै जिहेतु बयनिबो बुंनाया बेनो जे थाखानाय माने ट्राइबेलफ्रा खुनु खहा जायाजासे बे जानांगौ आरो पार्लियामेन्टआव आं गावनो दङमोन जेला बिलखौ दैखाङो अब्ला पार्लियामेन्टनि एसुरेन्सआबो बेनो जे थाखानाय ट्राइबेलफ्रा खुनु खथि जाया आरो गोदानै जागोनफोरनि थाखाय गोदान माने बिसोरनो सुजुग सुबिदाफोरखौ राहा खालामनानै होनाय जागोन दा ओंखायनो पार्लियामेन्टआवबो एसुरेन्स दंखायो सरकाराबो बेखौ लानानै रायलायबाय थादों गतिके बेनि गेजेराव दिनै जि जादों बेवहाय जेन'बा बायदिसिना मोनसे समाव आफादनि थांखि आफादा सावरायनाय BTC सरकाराबो माबा मोनसे लिरनानै हरनाय बेखौ लालायनानै गावजों गाव मोनसे मा होनो दिनै भुल बुजाबुजि जानो नागिरदों दा बेयाव थाङा जासे बे बाथ्राफोरखौ जायफ्रा हारिखौ दैदेनगासिनो दं आफादफोरखौ दैदेनगासिनो दङ माने बिसोर जयैनो खौसेयै सावरायनानै सरकारनो मोनसे थांखि दिनै रायजो राजानि साननाय हनाय बेखौ लानानै गथायनांगौ आरो बेखौ लानानै सावरायनाया जायोब्ला आं सानो बियो मा होनो जोबस्रांगोन आरो बे जेंनाया